गाइस मोन थांगासिनो जों दा फुजा होनो सालाकाति दाउखा हाजो ना माथाय दाउखा हाजो ने दाउखा बिलोआव थांगासिनो जों फुजा होनो हा लादांगुरि आच्छा लाबदांगुरिनो बोरै अ हा लादांगुरि नादांगुरिनो आरोना नादांगुरि लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन नै आइ आफा हमजानाय आरोना बै फुजाहैनो थांगासिनो एकदम हाजोआवसो लोगोफोर नोंथांमोना नुगोन र' हाजोआव दा देखायगोन आं बेनो बरिया साइज बेखौ बे दरथाम बारलांनानैसो फुजा होग्रा जायगाया मामोनथाय नादांगुरिनो नाजाय बोराय बुरिनियाव हैसिगोन आरोना जोङो अबे नाजाय बोराय नाजाय बुरिया अ इथिंसो माने बावखुंग्रि हाजो सेराव दं आरोना जों बावखुंग्रिया बेजोंनो लोगो खोमा बेजोंनो जयेन बावखुंग्रि नै बरिया नै थांगासिनो सिनारिफ्रा बरियाखा नै आरो सोरनिबा हाबा दंलायनो नोंथाङा अबाव थांगासिनो अबाव थांदोंनो बिथाङानो आरोना गुरुआ ओमफ्राय नैबे हिनजावा माने हमजानाय आफा हमजानाय नैहा फोसाबग्रा ओमफ्राय जोंहा दामग्रा देग्रा सोरनोबा नांगौबा दामग्रा देग्रा दंजोबो जोंनाव मोसाग्रा गासिबो नुगोन नोंथांमोना दामग्रा देग्राखौबो जों दामनायखौ बरिया सिनारि अबेबा जाहारबारि नुखायो नै लोगोफोर हाजोबाबो माइ गायजोबो सेस ओरैनो एकदम मोनथारसिम खाथियावनो देन्जार नै वाव बरिया गोसोखौ बिराद मोजां मोनलायोलै हाजो खाथियाव बेखौ बारलांबावगोनसो बे हाजोखौ दा देखायबावगोन र' नोंथांमोननो नै माइआ बरिया जायो माइआ एकदम रायजो जाफैजोब्बाय आरोना एथिं ओरै ड्रेन बानायलायनायसो दंबावो बरिया थालिर बागान दं गय बागान दं नै गय बागानफ्रा हाजो खाथियावनो बरिया जायो बियो बे हायानो गैया हासिब जाग्रा नङा होनदों बियो हासिब जाग्रा दंलाबायो नै बैयावबो नुदों औ रायजो जायो आरोना बे खाथियाव बरिया नै सुन्दरि जायगा फुजा होनो फैदों जों बेवहाय सैमाफ्रा फैफालायबाय न' गोजा आरोना ओरै आबाद मावनाय जाजोबो थालिर बागान गय बागान वाव ओरैबो लामा दंबावसो ओरै थांबाय जों नै आरो ओरै बे हाजोखौ बारलांना हैगोन बरियायैनो हाजोआ मोनहांबायानो नै दाउला जानाय दैनो बियो बिराद मोजां आरोना बे हाजोनिफ्राय फैनायनो बे हाजोनिफ्राय खाथिनो बामि ना खुसिया जावलायो खोमा ना सारनानै जालायबावो नै मागुर माबा माबि थायो खोमा ना एरि दै गोजा नै गासिबो आबाद बेयावनो जाजोबो आरोना वाव नै हाजोनिफ्राय दै बोहैबोबाय थायो आरोना अट'मेटिक बोहैयो खोमा बिराद इन्टारेस्ट मोनदों ओरैनो सिङावफ्रा हाजो मोनथारसिगोन बारलांबावनांगौ आरो बेखौ बे दाउला दैनो बे दाउला दै दिनैसो फैजेननायलै मोनथारसिगोन नै हाजोखौ गायसिमोन वाव लारि नै बेसेबांबा आरो फैबावनांगौ लागा दंमोन फैबावाखैसो नङाबा बे दुब्लियानो बुंजोबोमोन जोङो ओरैनो हाजोआ बेसेबांबा गिदिर देखायनोसै नोंथांमोननो बे दैया आथिंनिफ्रायनो फैनाय ना हाजोनिफ्रायनो फैनाय ओरैनो साना ओरैजाय माने साना ओरै नालाय बे सोनाबहा आरोना हाबहां जाबाय
ओइ र' नोंथांमोन देखायनो एकदम हाजो गोजौआवनो थालिर एरि बिफां दंलायो एकदम औवा बुरखाबो दङ नाय देखायगोन नोंथांमोननो खाथि खाथि औवा बुरखा एरिखौ बेयाव मा ना मोनजायो ना दंनि हा ना दंनि खांख्राइ एरि थायो ना थाया नास्राय एरि थायो ने नों आंनावबो जाफैयो ए नों आंबो लांफैयो आंलाय थानाय नङा नामा सानदोंमोन थाबावो ना बोलोबोथिया नास्राय फिथिख्रि एरि थालायबावो नै मोनथारसिगोन थेलायोबो नै थेनानै ना एरि बिदियाव थायो आरोना ना साखननानै जायो नै हाजो गुदियावनो आलु एरि गायनानै जायो आरोना बुरखांजोब्बाय आलु नै जायगाफ्रा बरिया शुटिं खालामनो मोजांलै फिल्मनि नै अन्थाइफोर दंलाबायो एकदम रजं गोजा नै माबायदिजों थांनांगौ नायलाय नै रजं गोजा बारा गोजौ थिखिजाया आथिंखौ एकदम खस्थ'थारलै जानो बुर लाबोखोन लामाया एकदम जाथावथारि लामाजोंसो लाबोबाय जोंखौ नै एकदम खाथि मोनथारसै औवाखौ माबायदि जायो देखायगोन नोंथांमोननो नै बेसरना मुला गुफुर नै देन्जार बेसर बायदिखा ना बेसरानो खोमालै जानो मुला बायदि आंबो बेसर बायदि आंबो नै एकदम फैयै फाइनालि बावैनो होसिगोन फुजाखौ बेजोंनो फैयो आरोना दैया दै गेजेरावसो होनाय जायानो बे नै औवाया बे एसे मोजां लकेल बायदि ओमफ्राय नैबेहा थेरे आरोना देरनो रोंख'वा हाजोनि औवाफ्रा थेरे खाथियाव देखायनो मोननायबा मोजां मोनलै इसिम न' दंफैयो आरोना एकदम नै हाजोआ एकदम खाथि नैबेनो हाजो जालांजोब्बाय ओरै गोजौनो बेफोरनिफ्रायनो हाजो जालांबाय आरोना ओरै गोजौआव नै बरिया साइस माइसि मोजां हाजो बिसोरलाय नोंथांमोना नायनो हागोन एकदम जुम बोनानै देखायबाय आं एकदम बेफोर हाजो गोजा खाथि नैबेनिफ्रायनो हाजो बेयावनो फैसिगोन आरो बे गुदियावनो सोरगिदिं नै नुथाया हालेखाङाखै दाबो बानायखाङा नै बिथांमोना आयै एफा गोबाव बिथाङा थालांदोंमोन रेडि जाजोब्बाय नै बहायजोब्बाय आरोना ओलै बोनाय बायदिखौ नुवाखै सिनखौ अनखौ आरोना हिरेन सालामि ओइयाव बाथि सिगासो जाजोबसिगोन खामफुथारबाय ओमफ्राय बिरादफ्रा देलायला नोंसोर बेनो बे अबे बिरादि बिथांमोना बिसोरनो इउटुबाव हगारनांगौ नै खेबग्रा जालाय खेबग्रा जा खनसे
시간로 다 터는 거야.